Hey guys, welcome back to our channel. Karena nih, gila ini. Mabadi nuke nih. Nah, nak cinta udah. Berapa ini artis apa? Artis mana nih? Artis kau nih? Aku mana stop? Artis nih. 18 April 2024. 2024. Ayo. Hello लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि आयना बर' इउटुब चेनेलाव बयखौबो बरायबाय रंजालि बैसागुनि मुङैबो आरो नोंथांमोनखौ आरो फिन खनसेबाव बरायहरनाय थाबाय स' लोगोफोर नै आंनि उनथिंजाय दङ मानि डेक'रेसन आंनि भिडिअनि थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायना मिथिखाबाय जानो हागौ अब्ला डाइरेक्ट थांनोसै जों दा बेयो जाहैबाय हाबानि गेट गाबोन अखा नायब्लानो 5 तारिख आरोना बैसाग दाननि 5 तारिख ओमफ्राय बेहाय गाबोन गाजा गोमजायै हाबा खुंना हरगोन आरोना हाबा माने फिसाजो बिलाइनाय आरोना डाइरेक्ट बेयावनो हाबा होना हरखागोन नोंथांमोननो आङो दा बेखौनो नैबे हाबानि डेक'रेसनखौ एसे दिन्थिना होनोसै आरोना लोगोफोर स' लोगोफोर नोंथांमोना आंजों जुदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांबाय थाबानो जाबाय आं हाबानि डेक'रेसनखौ एसे दिन्थिलांनोसै जायफोर बिथांमोना बर' सिस्टारनि हाबाखौ नायनो गोसो जानानै दङ बे बिथांमोना अननानै आंनि आयना बर' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो आरो नोंथांमोननो फुल एक्सप्लर खालामनो नाजागोन न'आवनो हाबा होना हरगोन आरोना फिसाजो बिलाइनाय बाथौनि नेमखान्थियै हिन्जावनि न'खरावनो हाबा होनानै हरगोन गाबोनहाय गाजा गोमजायै अननानै नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर गाबोन नोंथांमोननो आङो जा हायो भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो नाजानोसै लोगोफोर नोंथांमोना जुदि बर' सिस्टारनि वेडिं सेरेमनिखौ नायनो एक्साइटेड जानानै दङब्ला आंनि आयना बर' इउटुब चेनेलखौ जायफोरा साबस्क्राइब खालामाखै अननानै साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालाम
लागाव नै साजाजोबखाबाय रेडि नै बाजैया खना खना दं ओमफ्राय नै ओरैजाय नै आखाइ सुग्रा बिथिंजाय ओरैजाय पुडिंनि माबा माबि दङ नै बावगासिनो जोंना रायजोफ्रा माखासे 90% थांखाबाय 10%ल'सो 10%आ कमप्लिट जानोसै बावला बेबो ओरै स्क्रिन होथेलायबाय नै बोरैबा बोरैबा ओरै पुडिंनि थाखाय नै गासिबो रेडि बानायजोबगासिनो नै बासन बथन ओंखाम दो ओंख्रि दो साराय बथन बायदिसिना ओमफ्राय ओरैजाय दै नै खामानिया जोब्बाय दैयानो फैया दाबो दै फैयाखै दाबो ओरैजाय नै आयौ जोगोनारा नै जोगोनारा जोगोनार नै ब्रयलाराबो नै बयलार दंना सिङाव नै बयलार आरो लाबोबावगासिनो दंबावो बे माखासेल' लाबोग्रोदों आरो लाबोबावगासिनो दं ब्रयलारा नै ओरैजाय ओरै संनाय खावनायनि आगजुफोर दङ नै बेहाय नै ओरैजाय नै अगदाबनिबो दङ हा जावनायनिबो ओमफ्राय बल्दारनिबो अगदाब बानायगोन नै दंखाजोबो ओमफ्राय ओरैजाय नै बेहाय बायदिसिना मैगं थाइगं सुग्रा जायगा आरोना बेहाय बर्थन बनला मानजिग्रा सुग्रा बायदिसिना नै अगदाब बानायखाजोब्बाय बल्दारनिबो बना नै जायगायावनो जाबखो जाबला दंखायो नैबे न'आवलाय मा दङ नै माइरं दंजोबो नैबे माइरं गुदाम बावाखै